खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। डिब्रुगड़आव दुंहाव थासारि खुद्रिनाय रायजोफोरा पुलिस गारिखौ सावदों। नगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोननि जिउ खहा। गोदान गोरोबथा बायदियै आसाम आरो अरुणाचलनि सिमाया सोलाय-सोल' जागोन। जो बाइडेननि निउ हेल्थ रिसार्च अर्गानाइजेशननि बोसोनगिरि महरै रुपम शर्मा। गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनाय गं 10 गारिखौ हमदों। बिजनीआव बारग' एबसु आरो बारग' फाइकिनि सा 40निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ मंगलबारखालि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव धरना होनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय। गाबोननि सावरायनाया नांगौबायदि फिथाइ थायाब्ला हारिनि सार्थआव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रोङै सोमावसारफिनगोन बुंदों दिपेन बर'। गसाइगावआव आरोबाव गोबां लाख रांनि दाउ ब्रयलार फबदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मिरुनि नखर मन्त्री अमित शाहआ आसामाव दावबायफैनायनि सिगां डिब्रुगड़आव दुंहाव थासारि पुलिसनि सिगाङावनो पुलिसनि गारिखौ सावना होदों खुद्रिनाय सुबुंफोरा। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायखौ बिथा खालामनानै बे दुंहाव थासारिया सोमजिदों। जाउनाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय पुलिसआ लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव AA06Z3501 नम्बरनि सुइफ्ट डिजायार गारिया नाहरथलि साहा बागाननि साखाथियाव थानाय दिखम बाइपासाव 3 आइजोखौ सौख्लायनानै खारलाङो। बे जाथायाव 2 आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। गुबुन सासे आइजोखौ गोब्राब हालोदाव आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोनब्लाबो आइजोआ देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय आइजोफोरखौ फारियै मीना बेदिया, रिता बेदिया आरो सुनीता भट्टा होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे गिख्रंथाव जाब्रबथाय खालामनाय जाथायखौ बिथा खालामनानै दिखमाव दुंहाव थासारि सोमजियो। जायगानि सुबुंफोरा 3 आइजोनि थार बिजिरनाय नागिरनानै 37 नं राजा लामा आरो बाइपास रडखौ होबथायो। पुलिस आरो बिजिरगिरिया जाथायसालियाव थाङो आरो थासारिखौ गाहामै लाखिफिननो थाखाय पुलिस आरो रैखाथि बिफाननो थिसनो आरो उननि समाव लाथिख'आव गुलि गावनो गोनां जायो। रिपर्ट बायदिब्ला खुद्रिनाय रायजोफोरा 5-6 घन्टासो सम लामा होबथानायखौ पुलिसआ होबथानो नाजानाय समावनो गुबुन मोनसे जाब्रबथाया जायो। गंसे एम्बुलेन्सआ माखासे सुबुंफोरखौ सौनानै बुद्रुनानै लाङो। जाउनाव खुद्रिनाय रायजोफोरा बांसिनै जोंखाङो आरो पुलिसनि गारियाव अर लागायनानै होयो। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला जायगानि सुबुंफोरा एम्बुलेन्सखौ लाखिनो पुलिसखौ बुंदोंमोन। नाथाय पुलिसआ एम्बुलेन्सखौ लाखियैयाव बे जाथाया जायो। बेबायदि समावनो माखासे दुथांफोरा अन्थाइ खुबैयो आरो माखासे पुलिस जवानफोरखौ जखम खालामो। जाउनाव पुलिसआ लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि केबिनेट मन्त्री सन्जय किसानआ दिनै दिखमाव थांनानै खौरां लाहैदों आरो जाब्रबथायाव जिउ गोमानाय 3 आइजोनि नखरनो 2 लाख राङै खहा सुफुंनाय होगोन होननानै फोसावदों। नगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमादों। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव AA02U6730 नम्बरनि स्कुटिया AA01MC0787 नम्बरनि ट्राकआव सौग्रावदों। बे जाब्रबथायाव स्कुटिजों फैनाय 3 लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ नगाव जिल्लानिनो डिब्रुगड़नि मुन्ना दास, पंकज दास आरो बिक्रम दास होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे जाब्रबथायनि उनाव डिब्रुगड़आव दुंहाव थासारि सोमजियो। हरखाब लामा जाब्रबथायाव जायगानि 3 लाइमोना जिउ गोमानायनि उनाव जायगानि सुबुंफोरा खुद्रिखाङो आरो 3बो लाइमोननि सह'खौ लानानै राजा लामा बेंथेयो। आसाम अरुणाचल प्रदेशनि गेजेराव सिमाखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाङाबाजिया जोबनायनि लामायाव।
दरनै रायजोनि गेजेराव सिमाखौ लानानै सम सम दाङाबाजि आरो दुंहाव थासारिफोरा सोलिबोदों। जाउनाव दरनैबो रायजोनि थागिरि सुबुंफोरनि गेजेराव माखासे जेंनाफोरा सोमजिबोदों। ओरैहाय दरनै रायजोनि सिमानि जेंनानि गेजेरावनो आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि गेजेराव गोदान गोरोबथा खालामनो थांगासिनो दङ। बे गोदान गोरोबथाया जायोब्ला दरनै रायजोनि सिमाया सोलाय-सोल' जागोन आरो मान सावगारियाबो सोलायगोन। मख'नो गोनांदि आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमा ओनसोलखौ फारनैथिंबो गोजोननाय बायदियै बाहागो खालामिनि थाखायनो सिमानि दाङाबाजिया जाफ्लेगासिनो दङमोन। अरुणाचल सरकारा गोलाव समनिफ्रायनो सिमा बारनानै आसामनि हायाव हाबसनफैनानै सोरखारि मावख' आरो गुबुन गुबुन फसंथानफोर फसंनानै आरो निजायारि हाबा-हुखाफोर मावफैनायनि थाखाय बैफोर आसामनि हाखौ गोदान गोरोबथानि जोहै अरुणाचल प्रदेशनो गथायनानै होनो थांखि लादों। गुबुन फारसे आसाम सरकारा बे मोनसे गोरोबथानि गेजेरजों अरुणाचलनि गुबुन ओनसोलनि हाखौ समान बिबांनि लागोन। दरनै रायजोनि बे गोरोबथानि सागान होनायाव बाहागो लायो आसाम सरकारनि मन्त्रि पीयूष हाजरिका, चटिया बियाबनि एमएलए पद्म हाजरिका आरो अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि आरो सोरखारि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेननि निउ हेल्थ रिसार्च अर्गानाइजेशननि बोसोनगिरि महरै आसामनि फिसा रुपम शर्मा। डक्टर रुपम ज्योति शर्माया आमेरिकानि व्हाइट हाउसनि इनोभेशन फेल' महरै सायख'जानाय गिबिसिन असमिया सुबुं। मख'नो गोनांदि डक्टर रुपम ज्योति शर्माखौ आमेरिकानि व्हाइट हाउस प्रेसिडेन्शियेल इनोभेशन फेल' आरो हेल्थ रिसार्च अर्गानाइजेशननि गाहाय बोसोनगिरि महरै सायख'नायनि उनाव समायखिरा लाबाय। डक्टर रुपम ज्योति शर्माया वाशिंटन डिसिआव 10 एप्रिलखालि समायखिरा लानानै बिबान रुजुननायनि उनाव फैगौ 14 एप्रिलखालि व्हाइट हाउसआव खुंनो गोनां बरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। रिपर्ट बायदिब्ला आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेना केन्सार, एलजाइमार, डायबेटिस आरो गुबुन गुबुन बेरामखौ होबथानायनि थाखाय एडभान्स रिसार्च प्रजेक्ट्स एजेन्सि फर हेल्थ सुंद'यै ERPA मुंनि मोनसे गोदान फसंथान दादों। गसाइगावआव आरोबाव गं 10 दाउ ब्रयलार गारि हमदों। गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोनाय गं 10 गारि हमदों साबकाटा पुलिसा। मिथिनो हानाय बायदिब्ला साबकाटा आउटपस्टनि बिबानगिरि शिव प्रसाद कलितानि दैदेननायाव दिनै फुंबिलियाव गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोनाय गं 10 गारिखौ होसो होसो हमदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मागथाइगावआव गंबा आरो गलादाङिनि स्रोद लामाजों लांखोमानाय समावनो दाउ ब्रयलार लाबोखोमानाय गं 10 गारिफोरखौ हमदों। बेजों लोगोसे सा 9 गारि ड्राइभारफोरखौ पुलिसा हमदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय गं 10 गारिनि दाउ ब्रयलारनि बेसेना खमैबो 17 लाख रां जागोन होननानै पुलिसा फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा गुबुन रायजोनिफ्राय आसामाव दाउ ब्रयलार आरो अमा लाबोनायखौ होबथानायनि उनावबो माखासे दुथांफोरा आरो दालालफोरा स्रोदै दाउ ब्रयलार गारिखौ आसामाव बारहोखोमानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बैसागोनि सिगां चिरां जिल्लानि बिजनीआव 12 नं सुबाइजार ब्लकनि बानजायनायाव गासै सा 40निबो बांसिन बारग' एबसु आरो बारग' फाइखिनि सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबफैदों। सुबाइजार ब्लक कमिटिनि बानजायनायाव बिजनी पेटागावनि साइनाल बसुमतारी नब्लाङाव मंगलबारखालि बे जयनिं हाबाफारिखौ सुबाइजार ब्लक कमिटि BPFनि आफादगिरि थानेश्वर नार्जारी आरो सुबाइजार ब्लक कमिटि BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि दिम्बेश्वर बर'आ बुंदों दि आथिखालाव प्रमद बर'नि मावलांनाय खामानिफोरखौ सुखुनाय मोनैनि सा 30निबो बांसिन बारग' एबसुनि बिबानगिरिफ्रा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै बयबो गावसोरनो गोसो गुदुं जानानै BPF दोलोआव हाबफैदों। दिम्बेश्वर बर'आ बुंदों दि BPF दोलोआ बिसोरखौ रावबो फुस्लायनानै लेंबोआखै, नाथाय बिसोर गावसोरनो गावबा गावनि गोसोजों दिनै BPF दोलोआव हाबफैदों। बेनि अनगायैबो फैगौ समफोराव BPF दोलोनि गोहोआ बांसिन बावगोन आरो फैगौ समाव BTCनि खुंथाय गोहोखौ BPF दोलोआनो मोनफिनगोन बेयो रोखा होननानै बुंदों सुबाइजार ब्लक कमिटि BPFनि लाइमोन गांखंनि आफादगिरि दिम्बेश्वर बर'आ। आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि लाइजामनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो दैथायहरनाय आरो फोरमायहरनायनि गेजेरजों सरकारा आयदानि सायाव सावरायनो गोसो जानायखौ नोजोर बोनानै दिनै मंगलबारखालिनि मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव जानो गोनां खुद्रिनाय एबा धर्ना हाबाफारिखौ दोनथ'बाय। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया फोरमायदों दि
अब्लाबो नाथाय मोनफ्रोमबो जिल्लानि आफादारि मावख'फोराव आफादनि दैदेनगिरिफोरा माखासे मावथेफोरखौ लानानै सोरखारा हरनाय लाइजामनि सायाव सावरायगोन आरो बिथांमोना रायजो राजानो उननि समाव मोजाङै बुंफ्रुनानै मिथिहोगोन। सोरखारनि खावलायनाय लेखा सावरायनायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोनब्लाबो जोंनि हास्थायनाय बायदि जायाब्ला बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा होननानै गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया फोरमायबावदों। दिनैनि दोनथ'नाय हाबाफारि आरो उनाव जानो गोनां हाबाफारिनि सायाव रायजो राजा आरो खौरांगिरिफोरनो मिथिहोनो थाखाय क'क्राझार आरो उदालगुरियाव खौरांगिरि मेल खुंनाय जादों। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना क'क्राझारनि हाबाफारियाव बाहागो लायो आरो उदालगुरियावबो बर' थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसानो थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजोंसो फोरोंनाय जागोन होननानै बर' बिजोंनि फरायसाफोरनि सायाव जाबसोनानै होनो नाजादोंमोन। नाथाय दिनै बेनिनो हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै खुद्रिनाय हाबाफारि लादोंमोन। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना थाखो 6नि सानखान्थि आरो सरासनस्रा बिगियान आयदाखौ गुबुन बिजोंफोराव इंराजि बिजोंजोंसो फोरोंनो थांखि लानाय बायदिनो बर' बिजोङावबो इंराजि बिजोंनि बिजाब फरायसालिफोराव दैथायहरदोंमोन। गोबां खेब गनायनो हायैनि बाथ्रा बुंसेयावबो बे बिथिङाव आसाम सरकारा एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायलासे थांखि लानायनि हेंथायै दिनै 11 एप्रिल 2023 खालाराव 11 रिंगानिफ्राय 2 घन्टा धर्ना हाबाफारिनि थि खालामदोंमोनब्लाबो मैया मोनाबिलि आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ लाइजामनि गेजेरजों धर्नानि हाबाफारिखौ दोनथ'नो खावलायनायजों लोगोसे सावरायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो खोथा होनाय बायदिनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानो गोनां धर्नानि हाबाफारिखौ दोनथ'नानै क'क्राझार जिल्लानि चिल्ड्रेन पार्कआव क'क्राझार जिल्ला एबसुजों लोगोसे क'क्राझार, गसाइगाव आरो पर्बतजरा बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनायाव 2 घन्टानि धर्ना हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बेरेखा खुद्रिनाय दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना लानाय थांखिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बोखारनानै लाफिननो थाखाय खावलायो। सोलोंथाइ बिफाना गाबोन आसामनि जनता भवनाव फुंनि 11 रिंगायाव सावरायनो गोनांनि सायाव गुवारै फोरमायथिनायजों लोगोसे गाबोननि सावरायनाया नांगौबायदि फिथाइ थायाब्ला हारिनि स्वार्थआव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों सोमावसारफिनगोन होननानै गोख्रोङै थांखि दिखांबावो। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी मोनाबो सोरखारनि लानाय थांखिनि बेरेखायै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि, क'क्राझार, गसाइगाव आरो पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।